क'क्राझारनि सान्दामारियाव गाबोन गेदेमा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि मुङै गेदेरथार हाबाफारि। हाबाफारियाव जागोन 25,000 सुबुं थुबुरमा। 25,000 सुबुंफोरनि गारांजों गोमखांगोन रुंसारि जुबिन गार्गनि देंखो। অসহায় অকলশৰে মোৰ স্পৰ্শ মোৰ আকাশ আছে क'क्राझार सान्दामारिनि 50 बिगा हायाव लुफुंजानो थांगासिनो जुबिन गार्ग पार्क। जुबिन गार्ग पार्क लुफुंनायनि गाबोन गायसनगोन अन्थाइ खाम्फा। जों बयबो मिथिगौ बयनिबो आंगो गेदेमा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि गाबोन 53थि जोनोम सान। दुलाराय रायजो नाङै गाबोन गेदेमा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि जोनोम सानखौ फालिनो साखाफारा जानाय बायदिनो गाबोन क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय आईटी पार्कनि साखाथियाव बीटीसी सरकारनि बानजायनायाव जुबिन गार्गनि जोनोम सान फालिनायनि लोब्बायै मोनसे गेदेर सुबुं थुबुरमा खुंनो साखाफारा जादों। खमैबो 25,000 सुबुंफोरनि बाहागो लाफैनायजों गाबोन रुंसारि जुबिन गार्गखौ गोसोखांनानै मान बावगोन। गाबोननि जुबिन गार्गनि जोनोम सान फालिनायनि लोब्बायैनो मोनसे मख'जाथाव बिथांखि बेखेवगोन बीटीसी सरकारा। क'क्राझारनि सान्दामारियाव गेदेमा जुबिन गार्गनि गोसोखांथियाव मोनसे पार्क लुफुंनायनि थाखाय गाबोन अन्थाइ खाम्फा गायसनगोन। अन्थाइ खाम्फाखौ गायसनगोन बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। गाबोननि जानो गोनां हाबाफारिनि थागथियारि खामानिया दासिम आबुं जाबाय। मख'जाथावदि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीटीसी सरकार दानायनि उनाव बेनो गिबि खेब गेदेर सुबुं थुबुरमा हाबाफारि जागोन आरो जुबिन गार्गनि मुङै बिथंखि बेखेवगोन। गाबोननि हाबाफारियाव बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनाय जादों होननानै फोरमायो खुंफुं आफादनि इनचार्ज एबा एमसीएलए जुबिराज बसुमतारी। नंगौ जोंहा 53 बार्थडे एनिभार्सारि मानगोनां जोंनि जुबिन दानि बार्थडे सेलिब्रेसना जोंहा नैबे सान्दामारि आईटी पार्कनि खाथियाव जों गाबोन 18 नभेम्बराव जों सेलिब्रेसनखौ जों माबा खालामनो आयोजन खालामो। गतिके जों अलमस्ट जोंनि प्रिपेरेसना कमप्लिट। जों गाबोननि बेलायाव बेखौ गाजा गोमजायै जों खालामनो हागोन। साबेसेसो सुबुं थुबुरमा जानो टटेल बाहाय जोंनि अफिसियेलि 25,000आथ' क्लियार, बे गासिबो गान खनजोबगोन 25,000आ। आरो बेनिफ्राय आदार देन फैनायखौथ' जों बादा होनो हानाय नङा, फैगोन नट लेस देन 50,000 एराउन्ड बेबायदि मानसि गेदार जागोन। बाहाय फुंनि बाहागोआव दङ जोंहा जोंनिनो मानगोनां श्रीजुत हाग्रामा सारनि मोनसे मर्निं बाहागोआव 9:40 दङ हमेस बिथांनि माबायाव जुबिन गार्गनि माबाखौ लाना हमेस खालामगोन। आरो बेनि उनाव दङ जोंहा ब्लाड डनेसन बिथांनि नामावनो जुबिन गार्गनि नामावनो ब्लाड डनेसन जागोन। आरो बेनि उनाव जोंहा नैबेहाय जिहेथु बार्थडे सेलिब्रेसनजों लोगोसे फाउन्डेसन जुबिन गार्गनि पार्कनि नामाव मोनसे जुबिन गार्ग पार्क मोनसे सारा अलरेडि डिक्लेयार खालामबाय। गतिके सारा गावनि जिहेतु साननायखौ गावहा जिहेतु गावनि मोजां मोनसे गावजों जुबिन दाया सम्पर्क दं हिसाबै मोनसे समाव, गतिके सारा गोसोखांनायजों लोगोसे बाहाय मोनसे जुबिन दानि नामाव पार्क बानायनानै सारा दायथ' लाबाय। गतिके सारा बेखौ दायथ' लानायनि थाखाय बाहाय फाउन्डेसन ले जागोन, ओइदिनखालिनो फाउन्डेसन ले जागोन। आरो बिनि उनावहाय फुंनि भागाव ओमफ्राय उनावहाय जोंहा माबा दं प्लेन्टेसन। जोंना जुबिन दाया प्राकृतिकखौ जोबोद मोजां मोनोमोन आरो बिथाङा जोङो बर'आव नासेर बुङो, हारसाफ्रा नाहर होनो। बे नासेर बिफांखौ जिहेतु बिथांनि 53तम बार्थडे सेलिब्रेसन जों बाहाय 53टा नासेर बिफां जों गायगोन आरो बेखौ जों फोथांनो थाखाय नाजागोन जेरैखि जायाबो। जुबिन गार्गनि मुङाव बेसेबां बिगा हा माबायदि बे पार्कखौ
बबेसिम लेभेलसिम नोंथांमोना खालामनाय बेथ' सारनि सिन्था धारणासो साराथ' निस्सय हाग्रामा सारा जेखौ सिन्था खालामो बेखौ खालामखायो बाहाय जोङो टटेल 58 बिगा दङ अलमस्ट 60 बिगायानो दं कमप्लिट माबाजोब्बा जों 30 बिगा जुबिनदानि पार्कनि नामाव होबाय बाखिखौ जोङो गभर्नमेन्ट सरकारनि आखायाव थाबाय देनां माबाफोर अनुस्थान फैयोबा जों बाहाय खालामगोन आरो दाफुंनाया बेनि डिसिसनखौ सारा खालामगोन निस्सय सारा बेखौ कमप्लिट खालामगोन गावनि जिहेतु खोथा होदों जुबिनदानि पार्कखौ बेयो अल बिटिसि मोन जिहेतु जोंनाव पलिटिकेल मेपआ जोंनाव 10टा डिस्ट्रिक्ट दङ जोङो 10टा डिस्ट्रिक्टनिफ्राय जों गासैखौबो लेंहरजोबदों साब डिभिजनखौ लाफाजोबनानै गतिके 25,000 जोंनि अफिसियेलि वेलकाम बा जोंनि लेंहरजानाय मानसि जागोन बेनि बाहेराबो जागोन औ बेथ' जोंहा जोंनिनो क'क्राझार बासिनि बा क'क्राझार जिल्लानि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं मोनसे सिन्था धारणा खालामदों बा बिटिसिनि जेसेबां कालचार सेक्सननि मानसिफोर दं बा हाग्रामा सारनिबो सिन्था धारणा जोङो बेखौ वर्ल्ड एसियान वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय जोङो बे प्रिपारेसनखौ खालामदों स्टेटनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां जयन्त मल्ल बरुवा सारा फैगोन चिफ गेस्ट हिसाबै आरो बाद बाखि जोंहा गुबुन गुबुन संगठन लाइक साहित्य सभाफोरनि बर' साहित्य सभा बा एसामिस साहित्य सभा जिखुनु जाथिनि संगठननिफ्राय जों बिथांमोनखौबो जोङो इनभाइटेसन खालामदों डिगनिटरिसफोरखौ एभ्रि एबसुफोरखौबो जों लेंहरदों एबसुनिफ्रायबो जों लेंहरनाय जादों जेसेबां जोंनि बिटिसिआव एमसिएलएफोर दङ बिपिएफनि अनगायै बिजेपिबो बा इउपिपिएलखौबो जों लेंहरदों 25,000 सुबुंफोरा बेयाव बाहागो लागोन बिथांमोननि थाखाय थांनाय फैनायनि बेब'स्था खालामदों औ बेखौ सरकार तरफनिफ्राय आयोजन खालामदों एटा लिमिटेड मोनसे माबायाव खालामदों आरो बाद बाखि सोरबा गावसोर डिस्ट्रिक्टनिफ्राय डनेसन खालामनानै लाबोदों गोबाङानो जुबिनदाखौ जिहेतु बयबो मोजां मोनो बेक्तिगत खरस खालामनानैबो फैग्रा गोबां दं जानायनि बेब'स्था खालामदों जानायखौ जों बाहाय पेकेट लान्च जोंनि थाखाय पेकेट लान्च बे 25 जननि थाखाय पेकेट लान्चआ जोंनि थाखाय रेडि जायो बेसेबांसो समाव जोबहैगोन जोङो बेलासि बाहाग फुंनि भागखौथ' आं दहाय खोन्थाखांबाय फुंनि भागआ 11:30 बा 40 जों फोजोबगोन बेनि उनाव जोङो फुंनि भागखौ फोजोबनानै लान्च खालामगोन बेनि उनाव जों 2टानिफ्राय स्टार्ट खालामगोन कालचार प्रग्रामखौ टिल 5 PM इभिनिं नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो